लोगोफोर बे बाराव आं नोंथांमोननो आसामनि कारेन्ट एफेयार्स एबा आसामनि दा सोलिफुबाय थानाय माखासे नलेज नोंथांमोननो होनो आखायाव लानाय जादों। जानायखौ जोङो कारेन्ट एफेयार्स हिसाबै लानाय जायो, बेनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायना लानाय जादों। बेयो गासिबो आसामनि सायाव सोमोन्दै जाजोबगोन। जेसेबां सोंनाय आरो फिननायफोर दङ बेयो गासिबो आसामनि सोमोन्दैनो जाजोबगोन। बेनिखायनो नोंथांमोनहा नायलां भिडिअखौ जोबजासे नायलांबा हमनो हाजोबगोन मा आसामाव कारेन्ट एफेयार्स बा कारेन्ट नलेजफोर दङ। बेफोरखौ जोङो मिथिलानाया गोनां। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबजासिम। आरोबाव नोंथांमोना भिडिअनि सायाव मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै दोन। नोंथांनि लाइब्रेरियाव एड जाना थागोन, जायो नोंथांनि नेक्स्ट एग्जामनि थाखाय मोनसे कमन कुइसन जानो हागौ। बेनि थाखायनो नोंथांमोना नायनानै ला। बेनिनो गिबियावनो दङ आं नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लादों जे हु इज दा प्रेजेन्ट इडुकेसन मिनिस्टार अफ आसाम। आथिखालनि इडुकेसन मिनिस्टारा आसामना सोर? बे मोनब्रै अपसन दङ। बेनिनो अपसन राइट एन्सारा जाहैगोन अपसन ए मा दङ? सर्बानन्द सन'वाल। अपसन 2 डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। अपसन 3 प्रमिला रानी ब्रह्म आरो अपसन 4 आव दङ अतुल बरा। दा बेनि गेजेराव सोर बबेया राइट एन्सार जागोन? अपसन 2। अपसन 2 आ जाहैबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। बे जाहैबाय प्रेजेन्ट इडुकेसन मिनिस्टार अफ आसाम। बेनिफ्राय अपसन ए आवलाय सोर दं? अपसन अ आथ' सर्बानन्द सन'वाल, चिफ मिनिस्टार अफ आसाम प्रेजेन्ट, बेखौ जों बयबो मिथिगौ। बेनिफ्राय ओरैजाय एग्रिकालचार मिनिस्टार अतुल बरा, प्रमिला रानी फरेस्ट मिनिस्टार, आरोबाव सर्बानन्द सन'वाला मा होनामोन? चिफ मिनिस्टार। अब्ला बेखिनिखौ जोङो नुनो मोनबाय। दानिया नेक्स्ट कुइसनाव दङ इन SSLC 2019 रिजाल्ट हु इज दा टपार इन रेंकिं। माने SSLC आनजादाव एग्जामाव बयनिख्रुइबो बांसिन मार्क्स मोननानै टप 10नि फार्स्ट पजिशनखौ सोर मोननो हादोंमोन? बेहाय सोंदों। अपसन अ आव दङ सेलिम आहमेद, 2 अतुल बरा, 3 मेघाश्री बरा, 5 बिपुल रय। दा बेयाव राइट एन्सारा बबे जाहैगोन? नोंथांमोननि थाखाय राइट एन्सारा जाहैगोन अपसन 3 मेघाश्री बरा। बे जाहैबाय टपार अफ आसाम इन SSLC एग्जामिनेसन। बेनिफ्राय अपसन ए आव सोर दङ? सेलिम आहमेद। बेखौबो गोसोआव लानांगोन। सेलिम आहमेदा जाहैबाय आसाम हाइ माद्रासा एग्जामिनेसन, जाय SSLC जों जाबोबाय थायो माद्रासाफोरनि, बेयाव बांसिन हाइएस्ट मार्क्स स्कर खालामनानै बिथाङा टपार जानो हानाय जादों। सोर? सेलिम आहमेद, हाइ माद्रासानि। दानिया SSLCनि फुल फर्मआलाय माबे? SSLCआलाय मामोन? बे जाहैबाय हाइ स्कुल लिभिं सार्टिफिकेट। जों बेखौ बयबो मिथिगौ। दानिया नेक्स्ट कुइसनाव जों सोंनो हागौ हाउ मेनि नेसनेल पार्कस आर देयर इन आसाम। आसामाव मोनबेसे नेसनेल पार्कसफोर दङ? बेयो जाहैबाय अपसन ए आव दङ 33, अपसन बि 2 आव दङ जाहैबाय 5, 3 आव दङ, 3 आव दङ 6, 4 आव दङ 15। बेनिनो राइट एन्सारा जाहैबाय अपसन 2 मोनबा नेसनेल पार्कसफोर दङ। बे जाहैबाय माबे? काजिरङा नेसनेल पार्क, मानास नेसनेल पार्क, अरां नेसनेल पार्क, आरोबाव मोनसेया माबे? नामेरि नेसनेल पार्क। बे गासै मोनबा नेसनेल पार्कसफोर दङ। बेखौ जों गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय अपसन 1 आव दंमोन 33। बेखौ जों गोसोआव लानांगोन। बे जाहैबाय माबे? स्टेट्स अफ आसाम। टटेल स्टेट्सआ जाहैबाय 33 ता आथिखालाव दङ। बेखौबो जों गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसनाव जों फैदो हु इज दा प्रेजेन्ट DGP अफ आसाम। आसामनि प्रेजेन्ट DGPआ सोर? जों बेखौबो मिथिनानै लानांगौ। बे जाहैबाय अपसन 2। अपसन 2 आव सोर दङ? कुलाधर शइकिया। बे जाहैबाय आसामनि दानि प्रेजेन्ट DGP। बेखौ जोङो गोसोआव लानो नांगोन। दा DGPनि ओंथिया मा? DGP बे जाहैबाय डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस। डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस DGPनि मिन्स, बेखौबो जों गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाहैबाय हु इज दा प्रेजेन्ट चेयारमेन अफ एसेक। एसेकनि प्रेजेन्ट चेयारमेना सोर होनदों? बेयाव जाहैबाय राइट एन्सारा जाहैगोन अपसन ए दयानन्द बरग'हाइन। अपसन ए आ जाहैबाय
माबि प्रेजेन्ट चेयारमेन अफ एसेक। बेनिफ्राय अप्शन 2 आ जाहैबाय रामनाथ कोविंद, बे जाहैबाय प्रेजेन्ट प्रेसिडेन्ट अफ इन्डिया। बेनिफ्राय दङ सिद्धार्थ भट्टाचार्य, बेबो जोंनि थाखाय कुइसन जानो हागौ, बे जाहैबाय प्रेजेन्ट गभर्नर अफ आसाम सिद्धार्थ भट्टाचार्य, बेखौबो जों गोसोआव लानांगोन। दानिया फैदो नोंथांमोननो मोनसे सोंथि एसेकनि फुल फर्म माबे, एसेकआ मा बुस्थु, बे जाहैबाय आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिल, जायखौ हायार सेकेन्डारि बिफानखौ जाय सालायनाय जायो बेखौनो होनो एसेक, आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिल, जों बयबो बेखौ मिथिखागौ। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसनाव जों फैदो दानिया हु इज द प्रेजेन्ट भाइस चेन्सेलर अफ गुवाहाटी इउनिभार्सिटि। गुवाहाटी इउनिभार्सिटिनि प्रेजेन्ट सोर बे भाइस चेन्सेलरा सोर बे जाहैबाय नोंथांमोननो राइट एन्सारा जाहैगोन डक्टर मृदुल हाजरिका, बे जाहैबाय प्रेजेन्ट भाइस चेन्सेलर अफ गुवाहाटी इउनिभार्सिटि, जों बेखौ गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय भाइस चेन्सेलरनि सोंनाय लोगो लोगो नोंथांमोननो मोनसे सोंथि आं बाहाय होफानो आखायाव लानाय जादों जे चेन्सेलरालाय सोर जायो, इउनिभार्सिटिनि चेन्सेलरा सोर, आरो भाइस चेन्सेलरा जाहैबाय जों दा मिथिबाय मोनफ्रोमबो इउनिभार्सिटियाव भाइस चेन्सेलर थायो इउनिभार्सिटिखौ सालायनो थाखाय, नाथाय बिनिनो चेन्सेलरा गाहायनि चेन्सेलरा सोर मानसिया चेन्सेलरनि बिबानखौ मोनो, बे जाहैबाय गभर्नर अफ स्टेट। चेन्सेलरनि बिबान इउनिभार्सिटिनि चेन्सेलरनि बिबान सालायग्राया जाहैबाय गभर्नर अफ स्टेट, बेखौ जों मिथिनानै लानाया गोनां। दानिया नेक्स्ट कुइसनाव जों बारबोदो हु इज द प्रेजेन्ट चेयारमेन अफ सेबा। सेबानि चेयारमेना सोर होनदों, आथिखालनि सेबानि चेयारमेना सोर, बेखौ जों गोसोआव लानांगोन। बे जाहैबाय चेयारमेना श्री आर.सि. जैनआ जाहैबाय सेबानि आथिखालनि चेयारमेन, जों बेखौ गोसोआव लानो नांगोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसनाव जों फैदो हुइच फिल्म हेज अन द बेस्ट फिल्म एवार्ड 2018 फ्रम आसाम। आसामनिफ्राय बेस्ट फिल्म एवार्डखौ 2018 मायथाइनि थाखाय सोर मोना, आथिखालाव दासिमबो 2019नि बेस्ट फिल्म एवार्ड सेलेक्सन जाथ'वाखै, बे नेसनेल फिल्म एवार्ड राननाय जाथ'वाखै, बेनिखायनो 2018नियानो फैनो हागौ, ओंखायनो 2018खौ बाहाय लाफानाय जादों। दा बे हिसाबै 2018नियाव बेस्ट फिल्म एवार्डखौ आसामनिफ्राय मोननाय जादोंमोन, बेनिखायनो बबे फिल्मा मोनदों बेखौ सोंनाय जादों। बे जाहैबाय माबि अप्शन 3 भिलेज रकस्टार्स सिनेमाया जाहैबाय जोंनि आसामनिफ्राय थांदोंमोन, बेयाव बेस्ट फिल्म एवार्ड हिसाबै नेसनेल फिल्म एवार्डआव मोननाय जादों, बेखौ जों गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाहैबाय व्हेन डिड अपेन द बगिबिल रेलवे ब्रिज इन आसाम बाय नरेन्द्र मदि PM प्राइम मिनिस्टार, जायखौ मा होनो द लंगेस्ट रेलवे ब्रिज इन एसिया, जोंनि आसामाव गोलावसिन रेल दालां, बेखौ माब्ला बेखेवनाय जादोंमोन, जाय नरेन्द्र मदिजों बेखेवजानाय जादोंमोन, बेखौ जोङो मिथिना लानांगोन। बे जाहैबाय अप्शन A डिसेम्बर 2018, बेखौ जों गोसोआव लानांगोन। अप्शन A आ जाहैबाय राइट एन्सार। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसनाव जों फैदो भुपेन हाजरिका सेतु और द लंगेस्ट ब्रिज अफ इन्डिया और एसिया इज लकेटेड। मा होनदों भुपेन हाजरिका सेतु, जाय बयनिख्रुइबो लावसिन दालां होनदों एसियानि, बेयो बबेयाव दङ होनदों, बे मोनसे कुइसना जोंनाव फैनो हागौ। बे जाहैबाय अप्शन 2 धहलासदिया मुंनि जायगायाव बेयो दङ, बेखौबो जों गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसनाव फैदो व्हाट इज द निक नेम अफ हिमा दास, जायखौ जों एथलेटिक गेलेगिरि होननानै बयबो मिथियो, बयनिख्रुइबो मुंदांखा, जाय दाख्लैसो इन्ड'नेसियानि जाकार्तायाव जानाय माबि एसियान गेम्सआव बिथाङा सनानि मेडेल मोननो हादोंमोन। 400 मिटार रेसाव बादिलायनायनि देरहानायाव गल्ड मेडेलिस्ट, सासेल' गल्ड मेडेलिस्ट फ्रम इन्डिया, बेखौ जों गोसोआव लानो नांगोन। हिमा दास, बे हिमा दासनि मोनसे निक नेम दङ, सरकारा होनाय निक नेम दङ, बेनि निक नेमा माबे, बेखौ जों गोसोआव लानांगोन। बे जाहैबाय अप्शन 3आव मा नुदों नोंथांमोना धिं एक्सप्रेस होननानै बिथांखौ हिमा दासखौ बुंनाय जायो, बेनिखायनो हिमा दासनि निक नेम हिसाबै धिं एक्सप्रेस, बेखौ जों गोसोआव लानांगोन, जाय इन्टारभिउआव नोंथांनि थाखाय सोंजाथाव जानो हागौ। बेनिफ्राय
अब्ला नोंथांमोनहा नुनो मोनबायदि आसामाव आथिखालाव आंनि बे फोरमायनायाव मा मा जिकेफोर दङ, मा मा खौरांफोर दङ, बेखौ नोंथांमोनहा आथिखालाव मिथियाखैमोनबा मिथिनो हाबाय जानांगौ। बेनिखायनो भिडिअआ नोंथांनि थाखाय साबजाथाव जाबायबा लाइक खालाम, शेयार खालामनानै हो लोगोफोरनियाव। आरो नोंथाङा बेफोरबायदि मोनबाय थानानै आरो लोगोसे थुलुंगा होनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बेनो आंनि गोजोननाय। एसेनोसै, गोजोन्थों।